फोसावग्रोनो नागिरदों जों दासिमबो फोसावनाय जायाखै दिनैनि जे जोबथा फाइनाल बादायलायनायाव बेस्ट प्लेयार हिसाबै साबसिन गेलेगिरि हिसाबै सायख'जादों बयबो रायजो राजाफोरनि गेजेराव जमदर दख'रा दुलाराय बर' फरायसाफोरनि गेलेगिरि जार्सि नम्बर 7 फोथाय हाज'वारि बिथाङानो साबसिन गेलेगिरिनि बान्था आजावनो हादों। दा बे समाव दिनैनि जे साबसिन गेलेगिरिनि बान्था बेखौ जोङो फारि फारि होलांनोसै। गिबियाव जोङो बेस्ट प्लेयार दिनैनि फाइनाल मेचनि जे बेस्ट प्लेयार बेखौ जोङो हरनो थाखाय सिगांबाय बेखौ गथायगोन दुलाल दे फर्मार एफएमएम मेम्बार बेखौ हेफाजाब होनो थाखाय डक्टर बैथि बरगयारि क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि बिथांखौ हेफाजाब होनो थाखाय गुरै खावलायबाय। खाबजों लोगोसे नोगोद 1000 रां दिनैनि फाइनाल मेचनि साबसिन गेलेगिरिनि बान्थाखौ आजावनो हाबाय बिथाङा। बेस्ट प्लेयारनि आरो मोनसे घड़ी गिफ्ट दङ काप जों लोगोसे नोगोद 1000 रां लोगोसे घड़ी बिथांनो बान्थाखौ होदों आसाम फुटबल एसोसिएशननि मेम्बार बारग' दुलालनि थेंक इउ। दिनैनि जागायजेननायनिफ्राय फाइनाल मेच गेलेफैनानै देरहासार जानो हानाय आरो देरहागिरि बेस्ट गलकीपार हिसाबै सायख'जादों जमदर दख'रानि गलकीपार बसुमतारी बिथांखौ ट्राइब्रेकाराव गियै जोग्गाव हरजोबदों मनरगा दख'रानि गेलेगिरिफ्रा बिथाङा बेस्ट गलकीपार हिसाबै सायख'जाबाय आरो बिथांखौ कापजों लोगोसे नोगोद 1000 रां आरो घड़ी मोनसे हरफानाय जागोन बे बान्थाखौ गथायनो थाखाय। जोंनि गेजेराव दंफैयो इन्टारनेशनेल शर्ट पुट गेलेगिरि आरो बिथांखौ थुनलाइ नार्जारि मानगोनां बिथांखौ सिनायथि लाग्रोनो थाखाय गुरै खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय। बिथाङा जोंनि सासे इन्सपायार दाख्लैबावै चाइनायाव जानानै थांनाय शर्ट पुट गेलेनायाव इन्डियाननि जानानै बिथाङा गल्ड मेडेल मोननो हादों। बिथांनि थाखाय गोबारै आखाइ हमनाङो बिथांखौ बान्थाखौ गथायनो थाखाय गुरै खावलायबाय बेस्ट गलकीपार बिथाङा बेस्ट गलकीपार हिसाबै मोननो हाबाय कापजों लोगोसे नोगोद 1000 रां आरो घड़ी। दा बे समाव हाइस्ट गोल स्करार जागायजेननायनिफ्राय दिनैसिम बांसिन गल सोनो हानाय गेलेगिरिनि बान्था हरनो थाखाय आवगायबाय जोङो। बिथाङानो जाहैबाय गासै गेलेजेननायनिफ्राय दासिम 6 गल 7 गल सोनो हादों। बिथाङानो जाहैबाय फोथाय नार्जारि हाज'वारि फोथाय हाज'वारि जमदर दख'रानि गेलेगिरि जार्सि नम्बर 7 बे बान्थाखौ गथायनो थाखाय दुलाराय बर' फरायसाफोरनि बारग' गाहाय नेहाथारि बारग' एमएलए मानिजाथाव परमेश्वर ब्रह्म सारखौहाय बे बान्थाखौ गथायनो थाखाय गुरै खावलायबाय आरो हेफाजाब होगोन। रातिया बसुमतारी बिजिएस क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि
आखाइ खबनानै फंबायनि थाखाय दा बे समाव थामथि मासियाव गिनो हानाय सिगाङाव गिनाखौ बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गेलेगिरि बिथांमोनखौ लाइनआव थानो थाखाय गुरै खावलायबाय आरो बे बान्थाखौ गथायनो थाखाय गिबियावनो आं खावलायनो सानदों क'क्राझार सरकारि फरायसालिमानि गोरायुं डक्टर डिमासा दिब्रा मुसाहारि सार लोगोसे Hello? Nơi biếng đâu nào Vương? Ang Zero, ang Hangasino. Runners up जानो हानाय बनरगाव दखरा ट्रफिजों लोगोसे नोगोद 15,000 रां बे बान्थाखौ गथायदों डिमासा डक्टर डिमासा दिब्रा मुसाहारि सार क'क्राझार सरकारि फरायसालिमानि गोरायुं लोगोसे जिल्ला सुनिल लेङा आफादगिरि मनिन बसुमतारी दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं खोनासंगिरि बिरखां नार्जारि जिल्ला आफादनि गासै दैदेनगिरिफ्रा हेफाजाब होदों दायो दुलाराय बर' फरायसा आफादनि गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारी क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि कृपेश दैमारि लोगोसे क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि एस'सियेट प्रफेसर डक्टर बेलौखि काजी सार लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' सोलोंथाइनि नेहाथारि जसमानि ब्रह्म लोगोसे क'क्राझार सरकारि फरायसालिमानि एस'सियेट प्रफेसर डक्टर कमल बड'सा सार मानगोनां बिथांमोनखौ दिनैनि जे बान्था बेखौ गथायनो थाखाय गुरै खावलायबाय लोगोसे मेडेलखौ सोनो थाखाय गुरै खावलायबाय आखाइ खबनानै बराय media मानगोनां बिथांमोना जायगाखौ हगारनानै हो मिडियानो हगारनानै हो